इसोर भगबान एसे गरमलै हर थानोनो हाला आं माथो बारबो थोबसेबो गैया न'नि फेनाबो गाज्रि जाजोबना दङ आंनि फनखौ माने रिसिभखौनो खालामला बियो बेलाय माथो लुदुमिसो मानो गाबखो बेलाय ओइ लुदुमि मा जादों नोंहा गथ' गोरलै रखम गाबखो नोंहालाय मा अबाव गाबनाय नुखो नोंलाय आंखौलाय ओइ र' बेथि गाबाखै नोङो आंनो नुथारबाय र' मोदै गथारदो बाला नोंहाबो सोरजोंबा ब्रेकआप जाबाय नामाहाय सिरि नोंथ' नोंनि बाथ्राफोरखौ खिन्थाखाया दिनै आंनो सिक्रेट होद मा गोदाव सोराव बुंबाय थायो गावहानो ब्रेकआप जानानै फाग्लि रखम जादों खोना ओइ लुदुमि जुबान संभाल के बात करना मिथिबाय जेनेबा नों आंखौ मा सानो आं खानि आंखौ मेगन खानि साननाय नोङो नोंनि गाबनायखौनो नुथारदों आंखौनो आरो गोथां थगायनो फैबावो नोंजों रायज्लायबाय थानो सम गैया आंहा बेले गाबाखैनो मोदै जाम मेगनानो गोजा जालायदों है जाम्बि आंहा एम्फौसो हाबदोंमोन मेगनाव आं एसेबांबो मूर्ख नङा दे हगारो आंहा बिबार लानाव थांनांगौ जोनावनोसो लुगैयोलै बाल बेफोरबायदि मानसिफोरखौ जेनेबा आं मानसियानो नङा आरो बिबारि मोनासो मानसि खोबसो गावनि दुखुनि बाथ्राखौ बिबारिनो खिन्थानो नागिरनो आरो खोबसो बिनानाव मोजांनो गेसावसो बिबारिनि गोसोआ मिथिबाय बिनिसायसो आंनि गोसोआसो साफासिन खालि बिबारि जों बिबारिया भगबानसो आरो खेब्रे जाखांबायदि रखरा उदैखौनो थोन मोनसोबाय दोखो जाबायबो दिनै नाजों बेदरजों आयौ बेफोरबायदि सानफ्रोमबो गोथाव मोनजानायबा बा जेबोखौनो नांलामोन आंनो बेथो थै आंबो गोथाव मोनजानायखौसो सानबाय थादों आं बिसोरखौ बोदलासो लानो फैदों आं बिसोरखौ बुथारनोसो फैदों ओमफ्राय दा प्लेनिंआसो साक्सेस जागोन ना जाया मानो जाया जाथारहोनांगोन आं बिसोरखौ गासैखौबो ज' बुथारगोन बुथारनानै ओमफ्राय फबना दोनगोन माबा खालामग्रोनांगोन बिसोरखौ आङो बुथारनानै गासैखौबो फबनानै ओमफ्राय आङो गावखौनो खाथाबगोन बिदिबा जानाय नङा आंबो थैफ्लानाय एक्टिं खालामनांगोन नङाबा बिदिबाबो जानाय नङा आंखौथ' बिसोर गामिनिफोरा नुदों खोनालै फैनायखौ दा बिसोरखौ बुथारजोबखांनायनि उनाव आंल' थांना थाबाबो बिसोर सोब खालामगोन ना ओइबा मोनसे आइडिया दिहुननांसिगोनलै आं नङाबा मोनसे आइडिया बिसोरखौ बुथारजोबखांनायनि उनाव खागोन आं जेनेबा सिखावफोरा बिसोरखौ बुथारनानै लांबाय आरो आं जेनथेन खारखोमानानै बासिबाय बेफोरबायदि खालामनांगोन र' ओमफ्राय बिसोरजों मोस्रोमखौबो बुथारखानायबा हामगौमोनलै मानो होनबा बिसोरथ' गासिबो लोगो नांनानै आंनि आइजुमनाखौ सोबादोंमोनलै बिसोरबोथ' बादा होआखैना मोस्रोमखौबो फिनिश खालामखागोन रहरा दाथ' मोस्रोमा न'निफ्राय थांनाया बारा गोबाव जायाखै दाबा फैगोन ना फैयाबा जानाय नङा आं जेने थेनेबाबो लिंथारगोन मोस्रोमखौ र' बिबारि फागिनजों रायज्लायहैनि र' बेखौ लिंनो होगोन आं ब्रायबाबो लिंनो होथारगोन गासैखौबो ज' बुथारनो मोनाबा आङो सान्थि मोननाय नङालै बिबारि आं दा मा खालामनो आजिखालि आंखौ फाग्लिबा फाथाखौनो होला आंखौ ब्रेकआपसो होनो नागिरदों खोना बियो आं बेखौ गारनो हायालै बिबारि आगै दायो सगाव थांगोन दे सगाव लिंहरनानै मोजाङै रायज्लायगोन बेजों बियो आंखौ मानो सेया खालामबाय दङ जागोन दे लुदुमि आब' मा फनाव रायज्लायनो हायाखै नामा बिजिल' मोनखायो ओमफ्राय रिसिभ खालामबाबो बेस्थ' दङ खामानि मावदों उनाव रायज्लायगोन होननानै दोनो बिदिल'थार बिबारि आं जोबोद दुखु मोनोलै मानो आंखौ बेफोरबायदि खालामनांगौ बियो बेनिखायनो दायो जोंना सगाव थांगोन दे सगाव थांगोन माने बेखौ लिंहरगोन आं सगाव जागोन दे आब' लुदुमि आब' नोङो गाबबाय थानाङा फाग्लि बादाया खिजानिबा बेस्थ' थामानोबो हानाय मानो होनबा बियो दखानाव थायोना सिगांलाय माथो जिमान बेस्थ'बाबो फन हरोमोन SMS हरोमोन दा मेसेजबो रिप्लाय हरला फनबो रिप्लाय हरा
बालनि आंहासो रायज्लायनो नागिरबाय बिबादिजों सोरबासो फैना दं माथो लावदुमदुमनो मानसिफोरनि सिगाङाव रायज्लायनो हायालै अबावबा आंखौ सक खालामगोन न' सिङाव हाबफिनसै आं नङाबा बे लावदुम खर' गिदिरा अबावबा सोकसो खालामगोन आंखौ सोरमोन बिबारि आं नुनानै थायाखैमोन आंनि गाबनायखौ नुबायानो खोना नोंसानि आलासि नामा आब' जोंहानि आलासि नोङो जोंहानि आलासिखौ नुदोंमोन ना बै जमुना होननायखौ अ नुदोंमोनथ' र' बै लाफाथिजों लोगो जाबाय थानाया ओमफ्राय लाफाथि रानाव थांदोंमोन ना औ आब' बे सिख्लानिनो बिमा बियो माने जोंहानि आनै आरो जोंहा आमाइनि हिनजाव ए नोंसा आमाइनि हिनजावसो माथो दिनैसो नुदों आं मालाबाबो नुफेराखैमोन आब' जोंहानाव बिसोरो फैनायानो थाङा सिगां जोंफोर उन्दै टाइमावसो फैयोमोन ए जोंबो गोसोआव गैया दे नुफेराखैबो मा हारसिं फैदों नामा माला फैनाय दहायसो मोनफैदों आब' साननैसो थागोन दा औ आब' साननैसो थागोन खोना र' थायाबाबो थानो होनांगोन मानो होनबा फैनायानो थाङाना हारसिं फैदो आनैया ओमफ्राय बिबारि दा होमबा सकआव थांनो हागोन ना हाया आंजों दे जागोन दे आब' थांगोन दे आं गोसोखांबानो बोरैबा मोनलै बिबारि आंखौ एसेबो केरखौनो खालामाला खाग्रेबा आंखौ जुदि गारनायानो सानदोंमोनब्ला आंखौ मानो मोजां मोननायमोन बियो आरोथ' बियो मिथिखागौआनो ना बिसानि बिमा बिफाजों आरो जोंहा आइ आफामोनजों मोजां नंलाया होननानै थेवब्लाबोथ' बियो मिथिनायबो मोजां मोनदोंमोन दा मा जामारखोबा आब' गाबबाय थानाङा बिदि मोजां जागोन दे दा मोजाङै रायज्लायहैगोन ना जोंहा थेवब्लाबो दुखु मोनोलै आंखौ बेफोरबायदि खालामनाङा नंगौ नंनायालाय दे होमबा बिबारि थाथ' दा ओंखार दे औ दे जागोन दे आब' थालिया थांबायना थाङाखैथाय आं रायज्लायनो नागिरनाय टाइमावसो बिबो ग्रोब मोनफैनांगौना है मा दाबो थांनो रोंला ना मायो लाइमोन भागेन आयानै सासे नोंसानाव लावदुमदुम सिख्ला फैदोंमोनलै खर' गिदिर रायज्लायबो दंमोन बिबारि भागिनजों ओमफ्राय थांबायना थाङाखैथाय थांनाय नायहैनाय बाहेराव लुदुमियाबो फैदों खोना होमबालाय थांनाय नायहैनाय र' होमबालाय नायैनि आं रायज्लायनो नागिरनाय टाइमाव बेफोरबायदि फैना होबाथाय जोबोद रागा जोङोलै आङो बाराबा दानो बेखौबो बुथारलांगोनलै मोजांबासो मोजां गाज्रिबा बेसेबा गाज्रि खालाय आङो डाइरेक्ट बुथारनोसो सानखायो आंजों जेबो थालि बालि गैयालै आनै थांबाय लुदुमियाबा दहायनो थांदोंनो माथो थांबाय बेखौनो आङो थाङाखै होननानै थाङाखैमोन बायजोआव आयौ बे थाबालाय मा जायोखाय लाजि नामा नोङो आनै लाजिया ओरैनो माने ओमफ्राय बिबारि भागिनालाय बिबारि भागिनजों रायज्लायनो नागिरदोंमोनलै आङो बोरमा दोस्लायनो थांदों बियो रानिखौ औ आंबो थोरसि सुहैनो रानै नोङो जिरायथ'नाय औ दे सुहैथां जागोन दे सुहैथां सुवाबो आं दरखारनाय रुवाथि नङा आं नोंसोरनि थोरसि सुना होनो आलासिसो भागिन फैबाय नोंखौनो नागिरबाय दंमोन आंलाय बै खर' गिदिर सिख्लाजोंनो नोंखौ रायज्लायबाय दंसो सानदोंमोन नोंलाय माथो बोरमासो दोस्लायनो थांदोंनो औ आनै नानिखौ दोस्लायनो थांदोंमोन र' आं ओजों फैलाय भागिन माबा बिबारि भागिन आं दा नोंखौबो नुबाय थिलुखौबो नुबाय आरो नोंसानि थाख्ला आदैनि फिसाजोखौबो नुबाय नाथाय मोस्रोमखौसो नुवासैना आं दा बिनि थाखायनो जोबोद असान्ति आरो ओरैबायदि नायनो लुबैदोंना आङो माने उन्दैथारावसो नुनाय ना बेनिखायनो नायनो लुबैयो बेसांसो देरखो बेसांसो देराखै बेनिखायनो बेबो फैबा हामगौमोन आरो न'आव आं नुगौमोन होमबानिया लिंहराखै मानो भागिन फैगोनना फैयाथाय बारा गोबाव जायाखैथ' बिनिया न'निफ्राय थांनाया 15 दिनफोरल'सो जाबाय खोनानै 15 दिनबाबो माथो जानोखाय आंखौ बुंबानो जाबाय आरो आंखौ लिंहरदों होननानै फैनो होगोन खोनादे आंखौ लिंहरदों होनना बुंबा जागोन दे होमबा आनै आं फन खालामनानै लिंहरनायगोन ओमफ्राय आंबो रायज्लायगोन दे नोङो रायज्लायबाथाय फैयाबो जानो हागौ आं रायज्लायगोन बेनिखायनो आरो जावायसोजोंबो रायज्लायगोन आं जागोन दे आनै रायज्लायनो हागोन दा दसे थाना हरगोन दे हरथार दे लिंहरथारनांगोन बेखौ ब्रायबाबो बा 10 बोसोरानो जाबाय नुयिया बेसेबा सिख्ला देरखो हाबा जालाय लांबाय सिख्लायालाय देरबाय आंजोंनो समान दे दायो फन खालामथारदे जागोन दे आनै खालामगोन बिसानियाबो बिखुनजोआ ओरै माबा नङालै थिग नङा आनै
बाथ्रा खोनासंहैनो बेनिखायनो लिंबाय थानोबो बोरैबा मोनो थेवब्लाबो खेबसे बुंनाय नायगोन दे आं जेबो गिनाङालै बिखुनजोफोरखौलाय आरो मा बिदिनोखा दा आंखौ लिंहरदों होनना बुंबाथाय फैगोन खोना दे बिखुनजोआबो फैनो होगोन खोना बुहुद बोसोर नुवाखै बेसेबा 10 बोसोरनि उनावसो फैदों होनबाथाय औ आनै फैनो होगोनबो जानो हागौ दे आङो थोरसि सुहैनो र' आनै नोङो दसे उन्दुथ'वाखै माने आनै आं उन्दुआमोनलै टिभिसो नायगौमोन साबधान इन्डिया दङना साबधान इन्डिया नुगोन ना औ आनै दङ दे नुगोन जागोन दे होमबालाय आङो टिभिखौ लगायग्रोना हो उनाव थोरसि सुहैथां थोरसिखौलाय माथो बै लाइमोनानो सुहैखादो लाइमोनाबो हारसिं सुबाय थादों खोना नोंनो टिभिखौ लागायना होनानै थांनो र' आं सुनो औ दे लागायना होनाय फागेन साबधान इन्डियासो दे साबधान इन्डिया नङाबाबो क्राइम पेट्रलखौ लगायना होबानो जाबाय जागोन दे आनै न'आवथ' टिभिबो गैयामोन बिसानावनो साबधान इन्डिया क्राइम पेट्रलफोरखौ नायनानै एसे सोलोंखाना लाखानि र' आइडियाफोरखौ बेथो